फैदों क'क्राझाराव फैदों जुनारनि जिउआसो बांसिन देरसिन गावथारदों ओमफ्राय दैमायाव गारना होदों। हेल' गाइस वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ आरोना बर्थमान आंबो एकदम बरियानो दङ। स' लोगोफोर दिनै नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायग्रोबाय। स' लोगोफोर दिनै नोंथांमोननिसिम दिनै मोननैसो गोदान आपडेट लाना फैलायबाय आरोना। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थ' जों बोरैबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै, लेट्स गो। स' लोगोफोर दिनैनि फार्स्ट आपडेटआ जाबाय हाग्रानि मिथुन जिथुनिखि गामियाव फैनानै दंफैयो। दिनै बेनि सोमोन्दै रायलायगोन आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना नायलांबाय था। बे खोथाखौ सावरायनो सिगां नैबे भिडिअखौ एसे नायग्रोदों नोंसोरो, बेनि उनाव रायलायबाय थानोसै आरोना। आयै आयै सेस वाय वाय लाबो लाबो वाय गावदो गावदो वाय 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 थालाय सोर थाला बे मानसिया थालालै वाय बिबु गबाय आदा मेवा बिबु गबाय वाय खाथियाव फैलै वाय खाथियाव वाय लाबो लाय वाय गना नुबाय लोगोफोर मा जादों दिनै हाग्रानि मिथुन दिनै गामियाव फैदों, क'क्राझाराव फैदों लोगोफोर। क'क्राझाराव फैनानै दंफैयो दिनै गामियाव अभद्र खालामगासिनो दङ ना। दिनै नैबेखौथ' एकदम माने गोथां सौथारनानै बिबु सिबु गलायलायनाय सौबाय आरोना लोगोफोर। होमबाबो दिनै रावबो बिथांखौ बासायनो थाखाय दिनै रावबो बेबायदि बेब'स्था खालामासै आरोना बेबायदि। आरो बेथ' बे बाथो लोगोफोर, आरो दाखालि सासे आइजोआ दखान होयोनो आरोना। बे गावनि दखानखौ बन्द' खालामनानै फैबाय थानायाव लामायाव माने लामा सेराव दङमोन आरो बे मिथुना। ओमफ्राय बे मिथुनखौ नुवासै बे हिन्जावा, ओमफ्राय बेखौबो सौनानै एकदम माने जखम खालामबाय आरोना। ओमफ्राय बेबो दा हस्पिटालावसो एडमिट जानानै दङ। स' लोगोफोर बेखौनो एसे सावरायनो नागिरदों आरोना दिनै आङो। मा होनो दिनै बे हामायनु मिथुन जानुवारनि थाखाय दिनै एफा मानसि बेबायदि जखम जानांगौ बा जिउ खोमानांगौ जानांगौ बा मा जागोन लोगोफोर? मानसिनिख्रुइ जुनारनि जिउआसो बांसिन देरसिन जाबाय नामा? दिनै फरेस्टारफोरा मा खालामदों? दिनै हाग्रानिफ्राय गामियाव फैनानै अभद्र खालामगासिनो दङ। दिनै बेखौ दा बिथांमोना हमनानै बा दिनै बेखौ दाब्राय हरनाय माबा मोनसे बेब'स्था खालामनांगौमोन। नाथाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ मा खालामदों? आरो लोगोफोर प्रमदआ मा खालामदों? प्रमदआ गावनि बेबायदि एरियायावनो बेबायदि एफा गाज्रि मानसि थैलायलायनाय जागासिनो दङ। बेखौ दाबो जेबो बेब'स्था खालामनो हायाखै नामा दिनै बिसोरो? मा जागोन लोगोफोर? ना बले दिनै बे घटनाया बर'फोरनि जायगायावल' जानायखाय बेबायदि जागासिनो दङ ना। बेनिखायनो रावबो नोजोर होआखै जानांगौ। दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआव फरेस्टारफोराबोथ' जानो हागौ हारसासो। बेनि थाखाय माने बर'फोरा थैथोंलै होननानै बिदिसो खालामना दोनदों बे। बेनिखायनो दासिमबो जेबो एक्सन लायाखै। बेखौ जों दबथायनो हायाबा डाइरेक्ट गावथारनांगौ। गावथारदो ओमफ्राय दैमायाव गारना होदो, नाफोरा जाथों बेनि बेदरखौ। माबा गावथारनानै मानसिफोरनो रानना होजागोन मालाय। बेखौ हमनो हाया, थाग्राथार, बोलो गोराथार बेबायदि सानना जेबो लाब गैया। दिनै एसेबां मानसि बेबायदि जखम जागासिनो दङ, थैनो गोनां जागासिनो दङ, मा जागोन? आरो लोगोफोर बेथ' बे बाथो, ओमफ्राय दा नै आरो टाउन गेजेराव फैनानै दिन दाहारा लामा सामा थाबायनाय मानसिखौनो एटेक खालामगासिनो दङ बियो। बेबायदिबाथ' बुहुत माने मानसिफोरा थैलाजोबगोन माथो लोगोफोर ना। स' बेनिखायनो दा बेखौ माबा मोनसे एक्सन लानांगौ आरोना। दासिमबो बिदि एक्सन लायाबाथ' बुहुत मानसि जखम जागोन। हाथाय बाजाराव माने मानसिखौनो थांनो हानाय नङा लोगोफोर, बेबायदि आरो मा जागोन। आंबाथ' माने सानना मोनहरदों आरोना, बे माने बर' जायगायाव जानायखाय माने खुनु माने दायित्व होआखै आरोना। एसे एनै माबा खालामदों आरो अब्लाबो माने गुरुत्त होआखै आरोना, इम्परटेन्ट होआखै बेखौ। थैथोंलै बर'फोरा थैबाय थाथों बेबायदि होननानैसो दं आरोना बिसोरो लोगोफोर। मा जागोन? स' लोगोफोर आरो नेक्स्ट आपडेटआ जाबाय नै, एसे नायदो बेनि उनाव रायलायनोसै आरोना। প্ৰেম কৰিছিল বেলেগৰ লগত। ডেড বডিটা মানে আমি কি কৰিব বিচাৰিছিলোঁ, ঘৰতে আমি ভাগ কাটিব বিচাৰিছিলোঁ। টুকুৰা কৰিলে? টুকুৰা কৰিব পৰা নাই, খালি গলে কাটিছোঁ। টুকুৰা কৰিব বিচাৰিছিলোঁ, হোৱা নাই। টুকুৰা কৰিলে? খালি গলে কাটিছোঁ। টুকুৰা আমি জাগা আমি পেলাই দিলোঁ হয়। পেলাই দিব নাপালে?
নোৱাৰিলোঁ পুলিচে ৰাস্তাত পাইছে स' लोगोफोर खोनाबाय मा बुंदों बेयाव दिनै बे पिक्साराव नुनाय मानसिया दिनै गारि ड्राइभारनो आरोना दिनै बियो सानसे गारि सालायना थाहैयो न'आव फैया बिदिनो माने फायदा उथायनानै दिनै हिन्जावा सोरबा हौवाजों माने लाइन मारिबाय थायोनो आरोना लाइन मारिबाय थायो होमबा हौवाखौ लिंहरना न'आव लाबाय थायो हौवायाथ' सानसे फुङाव ओंखारलांबाथाय माने फैखायानो आरोना स' बिदिनो बिदिनो सोलिलांबाय थाबाय ओमफ्राय गावसोरनि कल'निनि मानसिफोरा हौवानो खिन्थायो दिनै हौवाया हिन्जावखौ बुजायो बिदिनो इसोर खिन्थाबा हिन्जावखौ बुजायो बिदि खिन्थादों बेबायदि होननानै ओमफ्राय माने बुजायबाबो लाया आरोना एकदम मानिया ओमफ्राय बिदियाव मा खालामखो दिनै बे हौवाया दिनै हिन्जावखौ गोदना दानस'नानै कल'निनि लामायाव गारना दोनदों लोगोफोर मिथिबायना बेबायदि आरो स' सेड दिनै बे हौवायाबो माबायदि जानांगौ सानना नायनानै एकदम गावनि हिन्जावखौ दानस'नो हालायलायनाय ना लोगोफोर आरो बेथ' बुंदों एकदम माने थुख्रा खालामबावगोनसोमोननो थुख्रा खालामनानै लामा गारना दोनबावगोनसोमोन आरोना ओमफ्राय दा गाव थुख्रा खालामनो हायियावसो माने बिदि खनसेनो गथा गारना दोनबाय आरो दानथारनानै बेबायदि स' लोगोफोर मा जागोन संसाराव रावबो रावखौ अननाय गैला आरोना बिदि जाबाय बोरै दानस'नो हायोना मानसिखौ गोथांनो नायनो लोगोफोर लास्ट आपडेटआ जाबाय नै बे पिक्सारखौ नायदो माने बे पिक्साराव फोरमायदों आरोना दिनै मिथुन चक्रवर्तीया माने दिनै बुहुमाव गैलानो आरोना स' सेड आरोना दुखु नांदों मानो होनब्ला दिनै बिथाङानो माने एकदम पुरना एक्टरमोन आरोना दिनै जों आवगोल उन्दैबा दिनै बिथांनि मुभिफोरखौ जों मामुलि नायोमोन एकदम सेरानो ओरै जालायलायनाय बे फिल्मा मामुलि फेमासमोन ना बेफोरबायदि आरो डिस्क' डान्सार बेफोरबायदि माने बहुद इन्जय लाबोबाय आरोना दिनै जों बिथांनि भिडिअ'आवनो बिथांनि हेयार स्टाइलखौबो बहुत मानसिफोरा कपि खालामोमोन आरोना बिथांनि स्टाइलनो होननानै स' होमबाबो मा खालामनो उफाय गैया लोगोफोर दायो हि इज न' मर आरोना बेबायदि आरो स' लोगोफोर दिनै भिडिअ एसांनोमोन नोंथांमोना नायना मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जों नोंथांमोना मोननो हायो स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय